मोसागोन नों गावनो ना फिसाजोआ ए ओमफ्राय नोंलाय माथो फिसाजोसो ए गासिबो बिमाफोरखौसो नायनो मोजां मोनगोन दा मोसानायफ्रालाय ओमफ्राय माइनाव फिसाला ना फंबाय फिसाला बायदि होननायखाय फंबाय सानबायमोन आं तो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुल ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव बिथिं दङ जोंना बिल्ला भाई ओमफ्राय दे मायाव थांनो नागिरदों खिथालाय दिनै जोंना माबा बर'नि मा दं होनदो मा गैला गाइस गैला तो गाइस आं नोंथांमोननो खिथानानै होनि दिनै बेहाय माने बड'लेण्ड गट टेलेन्टनि श' माने अडिशन बिदि सोलिगोन आरोना जायफोरा पार्टिसिपेट खालामदों बिथांमोननि जिथु उइनार प्राइजबो दंखायो उइनार प्राइजआ जादों 1,50,000 ओरैबायदि गिदिर एमाउन्ट मोनसे आयौ गाइस आंबो जोंहानि आबै आबौखौ लाना फैनानै होफैनोसै नामा आंबो डान्स खालामगोन नै फाग्ला रोङाफ्रा माने गोदाव सोराव बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो ब्लगा गाइस नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं जागोन आरो ना नायनो थांसै बड'लेण्डनि गट टेलेन्टनि श'आ बोरै जायो दिनै ना कन्टेस्टेन्टफोरखौ खिथिनोसै देखायनोसै नामा खिथिनोसै होननांगौ ना देखायनोसै होननांगौ तो नायनो मिनालाय खनसे नायलाय या हाथायनि अबस्थाखौ नायाबायनो गाइस हाथायखौ नायनो नैबेयावनो नाम साम लानाय ओमफ्राय कन्टेस्टेन्ट नाम्बार नैबे ना कन्टेस्टेन्ट नाम्बार नायो कन्टेस्टेन्ट नाम्बार ओमफ्राय नोंलाय मा खामानि मावग्रा अबस्थाखौ नायाबायनो खामानि मावगासिनो ना ओमफ्राय बोराय बुरैफोराबो हायोबा हायो जोंहानि आबैखौ लाबोफानो बावबाय दे आङो नङाबा बेखौबो होसिगोन मा होनना बुङो थखन थुनानै श' देखायबा जाया होमबा जायो लाबोगोन आं अडिशन होनो फैग्राफोरखौ नाय गाइस उन्दै गोजा गासिबो मादैमोन नोंसोरबो मा अडिशन होगोन नामा ना सोरबा बेलेग फैदों भाइटि ए फिसाला ना फंबाय फिसाला भाइटि होननायखाय फंबाय सानबायमोन आं ओमफ्राय नोंसोरलाय मादैमोन फिसालासो ए आंलाय सानदों नोंसोरनो अडिशन होसिगोन नामा होननानै नङाने बिदि ओमफ्राय नोंसोरना कन्टेस्टेन्ट नाम्बारफ्रा बेसेबां 116 ओमफ्राय नोंनालाय नोंना 111 ना माबायदि कनफिडेन्स दंना गैया दङ ना दे नायनोसै ना मा जायो दा उनाव नोंथ' दिनै अडिशन होगोनलै ओमफ्राय मा खालामगोन दे मा खालामगोन नोङो डान्स मोसागोन ओमफ्राय मा संखौ हिन्दी ना बर' ना एसामिस हिन्दी जागोन ना ए माबायदि कनफिडेन्स दङ ना बिखा मावदों मावाखैना हागोन दे बेस्ट अफ लाक होमबालाय ना दा उनाव नायनोसै हागोन ना हाया ने हागोन दे ओमफ्राय नोंसोरनो अडिशन होगोन ना सोरबाफोर होगोन फिसाजो ओमफ्राय नोंसोर होआ रोङो ना रोङा नोंसोरलाय रोंथ'नाय जाया माला रोंगोनथाय मिथिला आरो ने ओमफ्राय सोर फिसाजो नै बिसोरनो माइनाव मा नाम ए ओमफ्राय नोंलाय मा खालामगोन मोसागोन ना मायबाफोर बेलेग मोसागोन ने ए दे बेस्ट अफ लाक दे दा नायनोसै उनाव दसे माबोरै जायो ओमफ्राय नोंसिनालाय मादैमोन फिसाजो सासेबो गिदिर मानसि फैयाखै नामा ओमफ्राय नोंसिना मोसागोन नों गावनो ना फिसाजोआ ए ओमफ्राय नोंलाय माथो फिसाजोसो ए गासिबो बिमाफोरखौसो नायनो मोजां मोनगोन दा मोसानायफ्रालाय ओमफ्राय माइनाव मारै कनफिडेन्स दंना गैया दङ ना दे बेस्ट अफ लाक दे नायनोसै दा दसे उनाव नायदो गाइस अडिशन होनो फैग्रा मानसिफोरखौ बिराद बुरजाथ' जाबायानो नै जासिगोन टाइमा ना दा दसे उनावसो नुसिगोन मानसिफ्राथ' गासिबो माने उन्दै गोजा आरो ना गथ'फोर गोजा ओमफ्राय गिदिर मानसिथ' नुथ'वाखै दा गट टेलेन्ट हिसाबै थानांगौमोन गिदिर मानसि ओमफ्राय मिथिला दा नुवाखै आरो ना गिदिर मानसि अडिशन होग्राखौ होनदों दे गाइस फैग्रायाथ' बिराद फैदों तो गाइस नोंथांमोना जायगाखौ मिथिनो लुबैदों जानांगौ जायगाया जादों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टमोन सिगां जोंनिया दायो तामुलपुर गोलैबाय दाखालि डिभाइड खालामबाय नालाय तो दायो जोंनिया तामुलपुर डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जायगाया सुक्लाय सेरफां आरोना जोंनि नावकान्था सुक्लाय सेरफां जायगायाव तो लोगोफोर नैबे फार्स्ट आं बिदि नुदों दे गाइस बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 खिन्थु सिजन 1आ मायाव जादोंमोन आं बेखौबो मिथिया ओमफ्राय जास्ट बेयाव दिनै अडिशन होनायफोरखौ आं नायनो फैदों ओमफ्राय दा जेनेबा अडिशन होनायखौ श'खौ जेनेबा देखायनो होआखै आरोना बिसोरो एलाव गैया होननानै बुंदों ओंखायनो आङो देखायनो हायाखै तो गिदिर मानसिथ' गैथ'आ बैसो गोनां दायो उन्दै गथ'फोर माने डान्सारफोर आरोना माने अडिशन होनायखौ देखायनो थिनाखै आरोना ओमफ्राय प्राइसआथ' आयौ 1,50,000 गाइस फाग्ला जादोंमोन आंबो मोसाहैनोसै नामा सानलायलायबायमोन आरोना स्टेजाव खिन्थु हाया मा खालामनो उपाय गैया रोङाबो मोसानो ना गाइस ओमफ्राय दायो नायनोसै ओमफ्राय सोर प्राइज मोनो बेखौ आं हायोबा नोंथांमोननो नेक्स्ट
भिडिअ'आव देखायसिगोन दे गाइस ओमफ्राय बैसो गोनांथ' गैया बैसो गोनां मानसिबाबो जायो होनना बुंदोंमोन ओंखायनो सानदोंमोन आं जोंहानि आबैखौनो लायनानै मोसाहोनोसै नामा होननानै एसे जानाय नंला सेस मा बुंनो आरोना गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा गाइस दे गाज्रि मोननाङा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय